75 आं बयस खूब कम आफ्रुनि सिमी जुदि आं TSF खालायाखै आं 1983 आं TSF याकरिया TUGS सतनित लांजाखा जेतु आं साइक्रिबो खाइलिया आ जरानि सिमिनो इजि कसारो 77 78 79 70 माने 80 81 82 आसिक जरा TSF नि जे स्ट्रागल दफानि बागै जे चबा खालायबानि गोबां मा दुखु खस्थ मानखा हाइपर जों तस दं थगाफ्रु आं नायनाय माने 7 बार रमजाखा 4 बार खाय जेलत लांजाखा हाइपर बुसुक दंथक बुजागौ खुक्ति मुसुजागौ 10 गय बुकुक सिद्रा साजागौ हाइपर जि दंथगौ तावनि बागै दफानि बागै आं जेलस जाखा दफानो फियगनानि बागै आं जेलस जाखा बुजाखा गामि मायाखा हाइपर आं दुखु करे बरि बागै जरा जरखा मुइतु मानो ताव लीडर ऑफ ऑपोजिशन LUP अनिमेश देवबर्मा सं जखन क्लास 8 पढ़ितंखौ आं आफ्रु कायसा डिविजननि प्रेसिडेन्सि 7 दा 8 जानि उमतै इदगारि बालु सागानि सागाय नखरै खय गभर्नमेंट स्कुल थाङै बरनो TSF नि जे बिनि नीति आदर्श आबरमस मासाय ताबो कोनो आफ्रुकुनि चिनि कोनो माने चानानि नंनानि कोनो संवान सुगिया रिसुम करनानि वान सुगिया जों जखन दुमासरा थांखा